जोङो माइ सरगासिनो गोजांनाया जाला आंखौ सुइटारबो गानदों नै सायाव गस्लाबोराय गानदों आं टुपि लालायलायनानैसो सदनो गोनां जादों आरोना हां लानो हालायलायि जादों बारानो ओरैबायदि हाजिरा मावनाया जोंहा आयो आयो नै आयो गोजांनाया जाला ओरैबायदि गुसु बार हायदों अखाबो दोमैदों आसुगुरानो जामजोब्बाय नै हाजिरा मावै दिनाव 250 खामायदो आरोना दिनैजों आंहा खैथाका जागोन ओहो 1250 थाखा 1250 जागोन आरोना खामायदों 1000से जाबाले सनसै दसे आरो र' सिं साजोब्बाय लदा खालामनाया गंनाया मेचिनजों हानाया बिराद खस्थ' मोनो नै खानाया बेबायदि खायो दा फिदिंदों आरो फिदिंदों दा थ्रोब सोसिगोन इयाव सोबाय नैलाय मानसियाबो बे खाबावदो लदा खालामनाया बेबायदि लदा खालामो नै बेबायदि सेरा बेरा जाजोबदों मेचिनजों हानाया ओरैबायदि खस्थ' मोनदों जोङो दायो नै गस्लाफ्रानो जिजोब्बाय थुखे थुखा जानानै pointed गिदों बेबायदि फिदिं जोंनिया गासिबो गानखायो बेखौ पातजेलाखौ सिङाव गानाबा जास्राया नङाबा थुख्लाबजोबो लंपेन्टखौनो गांनै गाननो गोनां जायो आंथ' गांनै गानो नङाबा सेस आथिङावबो मुजा गानो जेसां गरमबाबो मुजा गानो आरोना जोङो ओमफ्राय आखायावबो मुजा गानो आथिंनि मुजाखौ आखायाव दिनै आङो नै बेयाव थेबनानै लादों बेयावनो जानजियाव सेबना लादों आं पइन्टेडा जोंहा गानदों बिबैयो फैनायनो आखायावसो अपेनिं खालामबाय बेहा मुजाखौ पइन्टेडा बिदि माइ हालायसिगोन नेपालफोरा आंनि मेगना हाबसिगोन हारसिगोन जायफ्रा हादोंमोन हानानै दिनदोंमोन आरो जायफ्रा मोनबाय थादों हाबाय थादों बिसोरनि खेथिया नस्थ' जाजोबसिगोन मा जाबावगोन अखा हायथारसिगोन सिङानो साजोब्बाय आहालाय अखा हायगोनदों सिङा बारा सादों आंहा अखा हायगोनदों सिङा बारा सादों आंहा आदों इसोरो आंखौ दसे गसंनायनि मेगन सासोदों आइ अखा थाइफ्रि मारदों हस्सा न' थांसै माला बेसेबां मोनगोन मोनदों आरोना थांसै दै गुदुंजों दुगैसै ओमफ्राय मिसाव बादखोनोसै गोजांबाय ओरैबायदि गोजांबाय आंथ' सुइटार आरि जोमलायलायदों नै गस्लाफ्राबो जि फ्लंलायबाय जोंहा दिनै नै मावनानै नै गस्ला जिनाय खिथिनाय जादों बिसोरो मा बाय थांसै जोंहा न'आव थफ्ला थफ्लि लानानै थांसै बुस्थुआबो रानो खावजोब्बाय नालाय आयौलै आफालै इसोरलै आफालै मा बुस्थु बिलाय आयौलै आयौ जिबनाव दिनैजों नुफेरबाय आं इसोर आयौलै आयौ मा बुस्थु बियो ओइ आयौ